मिसमोना मालाय सोङो र' मा लांफैदों सोरनि आसुगुरालाय लोगोबो जायो लोगोसे डिस्ट्रिक्टनि एडभाइजारनि फिसाजोबो लोगोसे क्लासमेटखा आरोना दे अ मोजां ना सारमोन हाय सार एसे मोजां जानानै थांदो भिडिअ जाना थांसै मा भिडिअ औ देलाय फैथारदों नै मालाय मिसमोनहा बेदर मोनजासिगोनखाय मिसा खुसियाना बाग्ला जादों नै बेहा माबा बेस्थ'थार नामा मबाइल नायदों दे मोजाङै जाना थांदो दे Juga banyak malah itu, baru kita sih nak kenal lagi. Mau beli mau? Nari extend mansan, baru kita extend kan itu. Bagus tu mau. Yang mana ibu ada lagi? Untai pun orang